दिनै जोंनि गोदानै जिथुनाखि बिटिसिनि बायजोआव गोदानै जोंनो जोनोम होनाय आफाद पलिटिकेल पार्टी बिपिपि बड' पिपल पार्टी बिनि दिनै जोंनि भट टेकिं सेरेमनि दिनै दंमोन। बेयाव जोंना इउथआ मिनिमाम 200निफ्राय 250 जनसो माने दिनै बेयाव जोंजों भट टेकिं लाफादों आरो सेन्ट्रेल कमिटियाव ओमफ्राय आरो दंबावो फैबावनो दिनै एसे उसुबिदानि थाखाय फैयाखै आरो मिनिमाम जोंना 22टानिफ्राय 24टा जिल्ला जानोबो हागौ बेनि गासैबो दिनै इउथनि लाइमोनफोरा जोंजों माने फैगोन। बारा नङा एकदम जोङो सर्ट टाइमलि जोङो साननैसोनि उनावनो जोङो जिल्ला दावबायगोन आरो जिल्ला दासिगोन जोङो बेनो आरो रायजो राजानिफ्रायथ' फुल सापर्ट मोनगोन जोङो मानोना दिनैसिम बिटिसिनि बायजोआव जोंनि लकेल बर' माने राजनिति हान्जा ओंखाराखै बेनिखायनो दिनै जोंखौ जोंनि बर' माहारिया अनसायगोन आरो सापर्ट खालामगोन होननानै आं सानो आरो